सोलिनायाथ' जोङो प्रेक्टिसखौ बुंनो थाङोब्ला ख्रिस्टिनिखौ दिनैनिफ्रायसो स्टार्ट खालामनाय जादों। दा समा जोंनि थाखाय खुब सर्ट जाबाय थेवबाबो जों नाजागोन हागौमानि बेखिनि जाय बाखि दङ टाइम बे टाइमावनो जों मेकआप खालामनो नाजागोन। बिनि थाखाय जोंहा अस्ताद जोंहा बारलांफा नार्जारि बिथाङाबो नाजागासिनो दं। आं आसा खालामदों बेखिनि टाइमाव फुरा जाहैगोन। बे समाव साबैसे मोसाखावरिखौ फोरोंगासिनो दं? जोङो ओरैनोथ' 100 जन होगोन मोसानाया दस्राखौ, नाथाय बारदै सिख्लाखौ 100 जन जों हानाय जानाय नंला। खारन बेवहाय बेसेबां मिनिमाम 64सोखौल' जों हानाय जागोन। माने बारदै सिख्लाया एसे मोसानायाव हार्ड, ओंखायनो गासिबो मोसाखावरिफ्रा बेखौ हाजोबा। बे सम एसेल' समनि थाखायसो जादों दे बियो। गोलाव सम जुदि ट्रायल खालामनो मोनोबा जोङो माने 100आव 100खौ खालामनो हायोमोन। ओरैनो मा मोसागोन बारदै सिख्लाजों लोगोसे आरो गुबुन? बारदै सिख्लाजों लोगोसे जोङो दाउस्रि देलाय, बागुरुम्बा आरो बेनिफ्राय जारा फाग्ला बेखिनिखौ मोसागोन। आरो बेखिनि टाइम बेखिनिजोंनो मेकआप जागोन बादि जों सानदों। खारन जोंनि प्रग्रामाव एफाबां जों स्कप लानो हानाय नङा, निस्सय जायगा मोननाय नङा। गोसोखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। खारन एफा गिदिर बे सेन्ट्रेल दुलाराय बर' फरायसा आफादनि 57 बोसोरसालियाखौ जे बे दतमा बड'फानि जायगायाव लानाय जादों, जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जों हागौमानि नाजागोन जाहाथे बे कनफारेन्सआ जाहाथे साक्सेसफुल जायो। आरो जेराव माने सेन्ट्रेलनि हम मिनिस्टार फैगोन बेवहाय जोंहा जथेस्थ' बिबान दं लकेलनि मानसि हिसाबै बा बर' रायजो राजा हिसाबै। निस्सय जोङो बेखौ नाजागोन, हागौमानि मोजाङै मोजां बारग'लांहोनो जों नाजागोन आरोखि। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फैगोन। दा जथेस्थ' ओंथि गोनां होननानै जों सानना लादों। दा बेखायनो जोंनि फालोरफोरा हागौमानि जों नाजागोन बे प्रग्रामखौ साक्सेस खालामनो थाखाय। बेनि सोमोन्दै जों सावरायगासिनो दं। दुलाराय बर' हारिमु आफादा बावैसो सिगां फोसावदों जोंना आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जे 10,000 माने वार्ल्ड रेकर्डनि थाखाय। दा जोंहा स्पष्ट जायाखै बे जिनिसा वार्ल्ड रेकर्डनि थाखाय डेमनस्ट्रेसन जागोन ना गिनिस बुकआव रेकर्डनि थाखाय जागोन, बे जिनिसखौ जोङो खुब स्पष्ट जाजोबनो हायाखै। दा बेवहाय जों एसे गोनो गोथो जानानै दं। दा वार्ल्ड रेकर्डनि थाखायब्ला बेवहाय जोंहा जथेस्थ' बुंनांगौ गैया। जों आग्रहि जागोन, बेवहाय जों वेलकाम खालामो। बे जिनिसखौ जोङो जथेस्थ' सापर्ट खालामगोन। नाथाय ओरैनो डेमनस्ट्रेसननि थाखायल'ब्ला एसे जोंनि जाथिनि थाखाय एसे खहा बा एसे माबा उसुबिदा जोङो भट खालामदों। जिहेथु सिगाङावबो असमिया बिहुखौ 11,000 गिनिस बुक रेकर्ड खालामखांबाय। दा जों आसा खालामदोंमोन मा जोंनि बर'नि बागुरुम्बा बे मोसानायखौबो जिहेथु नेसनेल एवार्ड मोनलायनाय बे मोनसे मोसानाय, दा बेखौ जोङो मान होनानै निस्सय जोंनिखौबो जुदि वार्ल्ड रेकर्डनि गिनिस बुकनि थाखाय जुदि लानो हायोबा जों बाहाय जथेस्थ' गोजोननाय मोनगौमोन। दाबो जों स्पष्ट जायाखै। जोङो आसा खालामदों जे सावरायगोन, जों मिजिं थिदों दुलाराय बर' हारिमु आफादा जे जोंनि दैदेनगिरि बिथांमोननिजों लोगो हमलायनानै जों बिनि सायाव स्पष्ट लाग्रोगोन। बिनिफ्रायसो जों बाथ्राखौ गेबेङै बुंनो हानाय जागोन आरो बिथांमोननि साजेसना मा बे जिनिसखौ जोङो बिथांमोननिफ्राय परामर्श लानाय जागोन।